दिनै मुलुग खाख्लारिया फरायनायाव बिराद मोजां रांखान्थिया मोजां नङामोन नाथाय मुलुग खाख्लारिखौ फरायनायाव मोजांनि थाखायनो दिनै गोबां अनग्रा मानसि ओंखारदों। बिटिसिनि गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनि लाइमोन बिपिएफ आरो बिएसइउनि मोनसे टीमखौ नलबारिनि मुलुग खाख्लारिनि न'आव फैनानै 5 लाख थाखा होनो थाखाय जोंखौ दैथायहरदों। बेबादिनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बिथोन बादियै जों दिनै बिटिसिनि बाहेरायाव नलबारियाव फैनानै मुलुग खाख्लारिनि न'आव जोङो सफैबाय आरो बिथांनि आंगो बिफा आरो बिमा आरो मुलुग खाख्लारिनि आखायाव जोङो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि सार हरनाय 5 लाख थाखाखौ जों होबाय। मानोना मुलुग खाख्लारिया फरायनायाव बिराद मोजां न'खराव रांखान्थि हालोदा मोजां नङा। साननैसो सिगां बिथाङा गाव JEE एग्जाम पास जाबाय आरो झारखंडनि धनबाद IITआव एडमिसन मोनबाय होननानै पर्टेल निउसाव बिथाङा निउस आगारदोंमोन। जानो हागौ बे पर्टेल निउसखौ मानगोनां बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि सारा नुदों आरो बेबादिनो हाग्रामा महिलारि सारा जोंखौ थिनहरदों जे मुलुग खाख्लारिनि 4 बोसोराव IIT फरायनायाव बेसेबां खरसा जायो बे खरसाखौ हिसाब खालामनानै 5 लाख थाखा जोंनि आखायाव हरदों आरो बेखौ जोङो मुलुग खाख्लारिजों लोगोसे मुलुग खाख्लारिनि आंगो बिफा आरो बिमानि आखायाव जों होफैबाय आरो जोङो मिजिंथियो मुलुग खाख्लारिया जेरै गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय झारखंडआव थांगोन बिथाङा मोजां फरायना फैफिननो हाथों मोजां कर्सखौ फोजोबनानै फैफिननो हाथों। मुलुग खाख्लारिया ओनसोलनि सासे सुबुं धोन जोंनि बर' हारिनि सासे सुबुं धोन आरो बिथांखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 5 लाख थाखा हरदों आरो दिनै ओंखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं सारा आसामनि बा बिटिसिनि लाइमोनफोरखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोना मुलुग खाख्लारिखौ नाय फरायनायाव जुदि मोजांब्ला नोंहा जुदि रांखान्थि हालोदा मोजां नङाब्ला नोंखौ अनग्रा सबबो ओंखारगोन। दिनै मुलुग खाख्लारिया फरायनायाव बिराद मोजां रांखान्थिया मोजां नङामोन नाथाय मुलुग खाख्लारिखौ फरायनायाव मोजांनि थाखायनो दिनै गोबां अनग्रा मानसि ओंखारदों। थिग बेबादिनो बिटिसिनि गाहाय चिफ हाग्रामा महिलारि सारा अननानै 5 लाख थाखा हरदों। ओंखायनो मुलुग खाख्लारिखौ इन्सपिरेसन लानानै सारा जोंनि बिटिसिनि बा आसामनि फरायसाफोरा जाहाथे गोसो होनानै बिजाब फरायो बेखौ आंनि फारसेनिफ्राय खावलायनाय थाबाय। फिन खनसेबाव जों लाइमोन बिपिएफनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मुलुगनो फरायनायनि खरसाखौ बानस'जोबनायनि थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम साबायखर थाबाय आरो मुलुगनि फरायनाया मोजाङै मोजां साक्सेस जाजोबथों। आफा अबंलावरिया मुलुगनो बोर होथों। आफा अबंलावरिया मुलुग खाख्लारिनो बोर सारस्रि हरनानै बिथांनि फरायनाया मोजां जोबनानै जोंनि सुबुं सम्पद जानो हाथों बेखौनो आफा अबंलावरिनो आर'ज खालामबाय आरो मुलुग खाख्लारिनिसिम बेस्ट उइसेस जोंनि फारसेनिफ्राय हरनाय थाबाय। थेंक इउ गोजोन्थों।